Hello, good afternoon. This is Bodoland Khourang Baksa. The news read by Ramendra. The headlines. Asamni Lokosabani Bisaikotini Kalarko, Election Commissioner for Sawai. Baksa Zilani Singo Zopadong Primary, UPPL ni Banzaino Primary ni Singotane Zopadong, Bensi Marini Boot Committee ni, Bensi Mari Gamini Gelegra Futaro, Moya Belesa Monse Raskantiari Sangrang Temel Zutuma, Kungnai Zaye. Guwahati Gorsugo, Dulare Batu Gotuma Bato Mondeni Laikunta Gaisandang. Sansani Habafarizang Tiger Kari UN Academia Kungzanai, Alai Oran Boro Tuleri Afadi Tamti, Gaisontai Sanfalita Ara, Hontai Mela Mazangai Mazang Zabnani Tangbai. Sonitpur Zilani Dhekia Zuli Ansalni Daimaguri Gamio Zogakan Kamadio, Sirkara Boro Furkan Naiklingdam. Delarai Brahmadharam Laiman Afadni Saurai Mela, Sonitpur Zilla Laiman Afadni Banzaina Buhiti Zido Ara Zisti Barsau, Kungpungna Takai Tamtin Kalambai. Kokrazar Zilani Mauko Fuigo Lokosaba Bisakotini Takai, Tiari Khourangiri Melkungdam. Godan Dilio CIS ni Raising the Falidang. Nungtanga Nagasenadunga Bodoland Khourang. Dania Feda Abung Radabo. Asamni Lokosabani Bisaikotani Kalarko Election Commissioner for Sawai. Montam Kalabo Zagana Samni Loksoba Bisaikotia. Zise Zidainara Nazitam Eril Kalarao, Bisaikotani Bodonaya Zagan. Zidosomi Tamziba Lak Vodogramiru Monsni Kalabo, Guzi Kauti Vodographer Subung Kantiari Montaizang, Vodhagan. Raizani Monzibre Songsodari Biafurao, Gasai Vodographer de Onzimaya, Naikoti Zisnila, Doziraza Dozo Bray. Gibi Kalabo Monba Biafurao, Vodonaya Zagan. Tespur Koliabor Zorha Dibrugur, Aralok Kimpur Be Monba Biafurao, Zise April Kalarao, Vodonaya Zagan. Naiti Kalabo Monba Biafur Karimgans, Selser, Dipu Mongolde, Arano Gangao, Bodonaya Zidan April Kalarao Zagan. Tamti Kalabeba Zabta Kalabogase Munbre Biafur, Dobri Kokrazar Borpeta Ara Guwahatiao, Nazitam April Kalarao, Bodonaya Zagan. Montina Monday Badibla Nazitam Meao, Bodsamnaya Zagan. Gahai Bisaikoti Benguri Sunil Aurora Bitanga, Tangnai Z Mars Kalaro Godan Dilini Bigyan Pobono Gongse, Radab Melo Loksoba Bisaikotini Samharika Pasamnadi Hoyer. Guwahati Gorsugo Dulare Batu Gutuma, Batu Mundirni Laikunta Gaisondang. Tangnai Z Mars Kalaro Godane Batu Tansali Gaisonai Habafariao, Laikunta Gaisonai Zayer. Laikunda Gaisona Habafara Duzatina Hadabud, all Bato Mohasobani Bafagiri Ara Nehatari Bitangmana. Gazai Bazuksa, Rise Razafodi Duzatina Nay, Abafarika Zafunsa Zahay Nazanisim Khourang Manfaidang. Tiger Kari UN Academia Kungzanai, Alayoron Tulayari Afadni Tamti Gaisontai Sanfalitai Ada, Kontai Mela Mazangai Zabnani Tangbai. Alayoron Borotunlaini Afadi Firpilaka Birhoyo, Alayoron Borotunlai Afadi Lengai Afadgiri Konoksondra Boro Bitanga. Munglongpurna Bibar Babu Alayoron Borotunlayari Afadi Lengai Afadgiri Mulug Mung Buhum Busumatari Bitanga. Kontai Melka Samlaya Alayoron Borotunlayari Afadni Lengai Gahai Nehatari Onil Boro Bitanga. Habafariko Bekionane Hoyo Tamulpur Zilla Borotunlai Afadni Lengai Afadgiri Orendronat Boro Bitanga. Kontai Bizigiri Mohore Bahagalapuyo, Miro Borotunlai Afani Rang Latinguri Taminba Dan Sayari Nuzar Laisini Masigiri, Hogen Ramsiari Aragagi Kontaigiri Konok Sondra Boro Bitanga. Be Melono Bahagalabuno Hadengman, Tamulpur Dokora Dulare Boro Forest Afadi Gahai Nehatari Razes Demari, Tiger Kari UN Academy Garayung Bobita Musahari Lugafurengiri, Monomoti Boro, Yangsar Boro, Kontaigiri Ronzo Sorgiari, Samas Sibiari Zibon Sondra Boro Bitangana. Beradoko Zangisim Data Hordang, Dwarkusinifre Sansuma Boro Bitanga. Nungtanga Nagasinadunga Bodoland Khourang. Godan Dilio CIS ni Raising the Falidang. Raising the Zing Lubalakinane Dilli Nagarmani Sakati Autanai Ghaziabad Saharni, Indirapuram Autanai, 5th Reserve Battalion CIS Transit Camau, Golden Jubilee Falinai Zadang. Tangnai Zigozo Dozigo Ing Maitani Z Marsau CISF ka Janam Honai Zadangman. Deglai Neriza Zigo Ing Maitani Z Marsau Paramilitary Force CISF Bazi Busaro Agan Habai. Bezang Lubba Lakinanai 5th Reserve Battalion Ghaziabad Golden Jubilee ko Zubut Gazagamzai Falinai Zayer. Be Falitayao Gahai Alase Mohore Bahagalaya Hadarni Gahai Mantri Narendra Modi Bitanga. Be Habafario Gahai Mantri Narendra Modi Bitanga, Tigananga Bibungti Lakia. CISF Zoanfra, Perajang Lagase Makase, VIP security demonstration ko dinti fungnai Zaya. Beradaka Zangisim Data Ordang, Godan Enterprise Zagdis Narzari Bitanga. Faigo Zine Mars Kalani Boro Rebra Gutuma, Raus Line Maubada Kungan.
जिनै जिथाम आरो 14 मार्च खालाराव सानथामनि हाबाफारिजों रावस्लायनाय मावबादाखौ खुंनाय जागोन। मख'नाय मावबादाखौ नेशनेल बुक ट्रास्ट इन्डिया आरो बर' रेबग्रा गौथुमा जथायै बानजायगोन। मावबादायाव गथ'फोरनि थुनलाइयारि लिरनायखौ हिन्दीनिफ्राय बर'आव रावस्लायनाय जागोन। चिरां बिजनीनि कनफारेन्स हल अफ इखं पाब्लिकेशनाव जानो गोनां मावबादायाव दिनै 12 खालाराव एडभाइजारि सेसन खुंनाय जागोन होनना जोंनिसिम खौरां दैथायहरदों चिरांनिफ्राय एबेन बसुमतारी बिथाङा। क'क्राझार जिल्लानि जिल्ला मावख'आव फैगौ लकसभा बिसायख'थिनि थाखाय थियारि खौरांगिरि मेल खुंदों। भारत हादरनि सिङाव थानाय गुबुन गुबुन हादाबाव जानो गोनां लकसभा बिसायख'थिनि बायदि क'क्राझार जिल्लायावबो 5 नं लकसभा बिसायख'थिनि थाखाय क'क्राझार जिल्ला मावख'नि कनफारेन्स नब्लाङाव खौरांगिरिफोरखौ लानानै बिनि थाखाय जों माबायदि साखाफारा जानानै थानांगोन बिनि थाखाय जथाय सावरायनाया जानानै थाङो। क'क्राझार जिल्ला मावख'नि गाहाय मावख'गिरि पि मजदुर बिथाङा खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि जानाय समाव फोरमायदि मोनब्रै जिल्लाफोरखौ लानानै दाजानाय बिटिआरि हालामाव फैबाय थानाय समाव जानो गोनां लकसभा बिसायख'थिया थार्ड फेज 23 एप्रिलाव जागोन। আমি প্রস্তুত হয়ে আছো এবার আমার কোকরাঝার লোকসভা সমষ্টিত 10টা লেজিসলেটিভ এসেম্বলি সেগমেন্ট পড়ে আৰু 4খন জিলা কোকরাঝার জিলা, চিৰাং জিলা, বৰপেটা জিলা আৰু বাক্সা জিলা। 5 एप्रिलाव नमिनेशन गथायनाय खामानिया जागोन आरो बेनि फिथाइखौ 23 मेआव मोनगोन होननानै फोरमायो। क'क्राझारनिफ्राय बिनन्जय नार्जारिनि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव जपादं प्राइमारि इउपिपिएलनि बानजायनायाव प्राइमारिनि सिङाव थानाय जपादं बेन्सिमारि बुथ कमिटिनि बेन्सिमारि गामिनि गेलेग्रा फोथाराव मैया बेलासियाव मोनसे राजखान्थियारि सांग्रांथि मेल जुथुमनाय जायो। गामिनि रायजोफोरजों लोगोसे बे मेलाव आलासि महरै नीलुइट रामसियारि नेहाथारि बागानपारा ब्लक इउपिपिएल, जमुना ब्रह्म नेहाथारि बागानपारा ब्लक विमेन विंग्स, रबिन बर' आखान्थि नेहाथारि बागानपारा ब्लक इउपिपिएल आरो राजु दैमारि नेहाथारि सुबनखाता प्राइमारि इउपिपिएल बिथांमोना बाहागो लाफैनायजों लोगोसे बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों फैगौ जानो गोनां एमपि बिसायख'थिनि सोमोन्दै आरो बिसायख'थियाव इउपिपिएल हान्जानि मावनो गोनां हाबाफारिजों लोगोसे आथिखालनि बर' थासारिनि सायाव गावसोरनि बेसेन गोसा बिबुंथिखौ लाखियो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों हितेश स्वर्गियारि बिथाङा। सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलि ओनसोलनि दैमुगुरि गामियाव जौगाखां खामानियाव सोरखारा बर'फोरखौ नायख्लेंदों। रावनिबो हेफाजाब नङालाबासिनो दैमुगुरि गामिनि गामियारिफोरा गंसे दालां बानायदों। ढेकियाजुलि दैमुगुरि गामियाव थानाय गोबाय दालांखौ आसामनि बिजेपि सोरखारा बानायना होयोलाय गामिनि सुबुंफोरा खौसे जानानै दालांखौ बानायनाय खामानि मावफुंदों। दुब्लिनि दै बोहैलांनायाव सोमजिनाय दंगनि सायाव लुनाय दालांनि गोलावा 6 फुटसो जागोन। दालांखौ बाला अन्थाइजों लुनाय जादों। दालां लुफुंनाय खामानियाव गासै 20 बेग सिमेन्टनि गोनांथि जादों होनना मिथिनो मोननाय जादों। दालां लुफुंनायाव गोनां जानाय सिमेन्टखौ रायजो राजाफोरा फैसा खांलायनानै बायदों होनना मिथिनो मोननाय जादों। 27 नखर थानाय दैमुगुरि गामिया एमएलए अशोक सिंहालनि जेबो अनसुंथाइ मोनाखै होननानै अजद दैखांदों। आथिखालनि आसामनि बिजेपि सोरखारा दैमुगुरि गामिजों लोगोसे ओनसोलनि जौगाखां खामानियाव बर'फोरखौ नायख्लेंदों होनना गामियारिफोरा अजद दैखांदों। गामि आफादनि दैदेनगिरि मनोज दैमारिजों दैदेनजानाय दालांनि खामानिया 50% जोब्बाय होनना मिथिनो मोननाय जादों। ढेकियाजुलिनिफ्राय समेश्वर बसुमतारीनि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। दुलाराय ब्रह्म धोरोमनि लाइमोन आफादनि सावराय मेला सनितपुर जिल्ला लाइमोन आफादनि बानजायनायाव बोहैथि 16 आरो 17 मार्चआव खुंफुंनो थाखाय थामथिम खालामबाय। दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा गोथार ब्रह्म धोरोम आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि थार सान्थौ आरो मावनायफोरखौ दुलाराय बुहुमावनो इयुनाव जारिमिनारि महरै गायसंनानै दोनलांनायनि असिलायै 2018 मायथाइनिफ्राय फारियै सावरायमेल खुंबोबाय थानाय जादों। बेबायदिनो गोबां गोरों गोरा फुंखा सुबुंफोरा गुरुदेव आरो ब्रह्म धोरोमनि सायाव बेसेन गोसा लिरबिदां जथायनो खाबु मोनदों। जाय थांखिखौ लानानै दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा सनितपुर जिल्ला लाइमोन आफादनि बानजायनायाव बोहैथि दानि 16 आरो 17 मार्चआव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय थामथिम खालामनाय जादों। अदेबानि हाबाफारि बायदियै 0 मार्च मोनाबिलिनि 3 रिंगायाव मिरु लाइमोन आफादनि ज' खन्थाइ आरो 5 रिंगायाव मंगलिक जैग' बे जैग'खौ सामलायगोन अलक ब्रह्म फोसावगिरि बिश्वनाथ दखरा। बेबायदियैनो 17 मार्च फुंनि 6:30 रिंगायाव फिन मंगलिक जैग' बेखौ दैदेनगोन लाइमोन फोसावदिं आफादनि नेहाथारि हेमन्त ब्रह्म बिथाङा। फुंनि 9 रिंगानिफ्राय सावरायमा मेलाव मासिगिरि महरै दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि आफादगिरि रनसाय बसुमतारी बिथां मेलनि मासिखौ लाना सामलायगोन। लोगो लोगोनो बराय बिबुंथि लाखिगोन दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि लोगो नेहाथारि अंकुर ब्रह्मआ। सावराय मेलखौ बेखेवना होगोन मिरु ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि अमरेन्द्र ब्रह्म बिथाङा। लोगोसेयैनो फुंखा सुबुं महरै बाहागो लागोन फारियै करेन्द्र बसुमतारी, बारग' एमएलए माजबाद समष्टि आरो डक्टर अजित बर' गोरायुं गसाइगाव बिएड फरायसालिमा, सोद्रोमा बड' एडभाइजरी बोर्ड साहित्य सभा अकादेमी, नेहाथारि गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्ट। हाबाफारियाव माननि आलासि महरै बाहागो लाफैगोन फारियै बीरेन बसुमतारी नेहाथारि दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद, समर कुमार ब्रह्म लेङाइ आफादगिरि, दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद,
तुलेश्वर कसारी लेङा आफादगिरि दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद आरो रमेला बर' दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफाद आरो गोबां ब्रह्म धोरोमनि सिबियारि लाइमोनफोरा बाहागो लागोन होनना दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि आफादगिरि रनसाय बसुमतारी बिथाङा फोरमायो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों खौरांगिरि खोदोम बसुमतारिया लांहिन कार्बोयांलंनिफ्राय। That brings us to the end of today's news. Thank you. Have a nice day.